हारिमुखौ सिनस्रि होनना बुङो बयबो हारिमुखौ जेरावबो नांगौ नाथाय बर' हारियाव बयनिख्रुइ नासयजानाय जा मोनसे माबा मा होनो बेखौ आयदा ना मा होनगोन बेखौ बे जाबाय हारिमु नाथाय बै हारिमुनि मानसिफोरा माबोरै थांनानै दङ बिसोरनि लाइभलिहुडखौ माबोरै लांगोन जों खालामगासिनोबाबो जों नाजागासिनो थुनफावथायनि गेजेरजों एटलिस्ट 10 जनसो गथ'आ 20 जनसो गथ'आ माबोरै थुनफावथाय खालामनानै जानो हायो बोसोर मोननै जोङो थाद'नांगौ जादों आरोखि बा नोंथांमोननि जे खुंनाय जे थुनफावथाय बेखौ जिहेतु थांनाय बिटिसि गभर्नमेन्टआ जिहेतु नोंथांखौ मदद खालामदोंमोन होननानै समाजारि बिजोङाव जों नुनो मोनदों नाथाय बे बाराव जिहेतु गभर्नमेन्टआ बिटिसि सरकारा नोंथांखौ मदद खालामदों ना खालामाखै जों खेबनै फाइनान्सियेल एसिस्टेन्स मोनदों ओमफ्राय थांनाय बोसोरबायाव नंगौ बयबो मिथिगौ आङो मोनसे बिराद स्टेन्ड लादोंमोन आङो क्रिटिसाइज खालामदोंमोन गभर्नमेन्टखौ कालचार बिथिङाव आर्टिस्टनिख्रुइ दालाल बारा दङ आङो सोंखारि जासेयावबो बिथांमोना नाथाय खेबनै जोंनो बेहाय फाइनान्सियेल एसिस्टेन्स हरदों दानि जा बिटिसि गभर्नमेन्ट बेहायबो जों प्रप'जेल होआखै नङा होदोंमोन नाथाय रेसपन्सखौ आं मोजां नुवाखै आरोखि नाथाय मा जाहोननि थाखाय बे प्रप'जेलफोरा माने नासय जायो बयनोबो दान हरलाबायो जोंनोबो बिदि फिसा दान हरनानै खुंहोनो हायोमोन आरो बेखौ जिहेतु नोंथाङा जिहेतु हारिमुखौ फोथांना लाखिनाय जिहेतु थांखिजों जे मोनसे आगान आवगायदों बे आवगायनायखौ दिनै जिहेतु बिटिसि सरकार बा बर'नि दैदेनगिरिफोरा एसे माने नारथुनायखौ नुदों नामा नोंथां थांनाय 15 बोसोरनि सिगां जाय कालचारनि मानसि होननानै खुनु भिजन गैया खुनु माने कनस्ट्राक्टिभ मोनसे माबा गैया थिंकिं गैया जायफोरा जाबाय थादोंमोन दिनैबो बिसोरनो दंफायो आं जि लिरदोंना आंनि लिरनायनि मेइन थांखिया मामोन गभर्नमेन्ट नटिफिकेसन गैया गारा बे गभर्नमेन्ट जेला स्किम मोनसे होदोंना बिनि नटिफिकेसन ओंखारनांगौ बेखौ एप्लाइ खालामनो मोननांगौ दा मोनो मोना बे आलादा बाथ्रा दे सिङावथ' बिराद काहिनि थाखाय आं बेखौ मिथिगौ दा नैबेयावबो आंनि प्रब्लेमा मानो एप्लाइ खालामनो मोनासै मानो साफा सानै मानसियाल' बेखौ रानना लाखो मिथिथारगौ आङो राननाया बिदिनो जे नोंनि नामाव सोबाय नोङो पार्टिनि मानसि नोंजों आरो 10 जना दंफाबावो बे गावसोरनि गेजेराव गोजा आरो क्राइटेरिया मामोन जों मिथिया फर्मखौ बहा मानो अनलाइन एप्लिकेसन माबा सिस्टेमाव बहा सोरबा मिथिगौ नामा थांनाय बोसोरबायाव इउपिपिएलनि समाव आङो प्रमद बर' दैदेनगिरि सरकारखौ अयथासार क्रिटिसाइज खालामबाय नङा होनबा आं जुदि दिनै बेखौ आवाज दैखांनो हाया मानि थाखाय दा आं हाग्रामानि गुलाम होनना बुंगोन सोरबा आंखौ नङाबा बिथांखि लाइमोनफोरखौ जौगाहोनाय बे 2 लाख होनाय जे बिथांखि बे बिथांखिया जिहेतु मिसइउज जादों नामा अब्ला अबभियासलि मिसइउज जादों बेखौनोथ' होनदोंना मिसइउज जादोंब्ला बयबो मिथिगौ हाग्रामानि खोथा बुंदों मा हाग्रामाया दालालफोरजों माने आवग्रिजानानै थायो होननानै जेबो जेनुइन जिनिसजों सहैया जाहैबाय मोजां बाथ्रा माने मोजां डिसकासन गावनि सोर रियेल माबा बेफोर सहैया जाहैबाय अल दा टाइम दालालफोरजों बेंजानानै थायो दा लाइमोन दैदेनगिरि बिराद दावराव खालामगासिनो सोरबा सानैसो फेसबुकाव हगारबाय थाया होनबा प्रमद बर'खौ रायबाय थाग्राफोरा नङा होनबा लाइमोनखौ लानानै नों मा सिमां नुदोंमोन आगोल दा मा सिमां दङ बेखौ सोंलाय मालाबा समनाथ बसुमतारी होनो सासे इउथ बिपिएफनि जेनेरेल सेक्रेटारिमोन बेसेबांबा गोलाव समनि बे बै समाव एथ' पावारफुल नाथाय बे गारि बेबादि लानो हायाखैमोन दानिया 6 मास जास्लाबै नों गारिखौ लाबाय नाथाय बै 6 मासाव नों लाइमोनफोरनि थाखाय मा मावखो फेमिलि बा नखरारि राजखान्थि होननानै जिहेतु मोनसे गोसारगासिनो बेनि सायाव मा बुंगोन जिहेतु फार्स्टआवनो जोंनि फिसा फिला मानसिया अयथासार खस्थ' खालामनानै बिसोरखौ देरहा होगोन आरो सोरनिबा बिफं बिनानाव सोरनिबा बेबायदि आरोखि आरो बाय बाहागिफोरा साख्रिफोरखौ फार्स्टआवसो मोनग्रोजोबो सोरनिबाथ' पिएआ सिन्थाय गावनि न'खरनि जायो आङो पार्टि हिसाबै बिजेपिखौ सैथ्रा आङो थांनाय बिटिसि इलेक्सनाव मा खालामफैखो नङा बहा 6 शिडिउल बोखारनो ओंखारबाय ट्राइबेल बेलेन्स ब्लक बोखारनो ओंखारबाय असमियाफोरा गावसोरनो फस्थायगासिनो दा आं दा बर'नि एंगेलफोर नायगासिनो दङ बिथांखौ बोरै नासयनो आदा प्रमदखौबो आंजों बिराद गाज्रि मोनसे माबाबाबो बे समाव नाथाय बिथांनि जा सापर्ट बेखौनो बाख्नायनांगोन ना दा जोंनि दुखुआ बेनो दा जोंनि माबाया सासेखौल' मोनगोन जों दा खिन्थु जोंनो सानैखौ नांगौमोन आरो मा पलिसि बे